माने सिनायजानाय जोंनि मानगोनां चन्द्र दिबाकर नार्जारी बिथांनि मुङाव 2023 नि जि ब्रैथि जि माने बेयाव ट्रफि जि कम्पिटिशन फुटबल कम्पिटिशन बे दिनै फाइनाल गेमा जोबनानै थाङो आरो बेयाव प्राय 5000नि बारा सुबुंफोरा नायनो फैदों गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोर आरो बे ओनसोलनि बर' रायजो राजाफोरा बयबो लोब लोब बेयाव बाहागो लाफैदों बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा आरो बाख्नायथाव बाथ्रा आं गिबियावनो चन्द्र दिबाकर नार्जारी बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनाव आर'ज गाबदों आरो बिथांखौ आङो बिथाङा थांना थानाय समाव गोबां खेब लोगो मोनदों बिथांनि फिसाज्ला राजु नार्जारी लोगोसे जोंहा बिरफुं नार्जारी आरो बिथांनि परियालजों लोगोसे ज' लोगो मोनदों जाय समाव आं लोगो मोनदों आयं होननानै आं गाबज्रियोमोन गोबां खेब आं सावरायदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै खौसेयै गोरोबलायनानै बोरैहाय भावरागुरि बिनाकाटा ओनसोलखौ जौगाहोनांगौ आरो जोंनि हारि माहारिनि गेजेराव थांना थानायनि जिउआव नुजानाय जेंना जेंसि बायदिसिना दावराव दावसि जिकुनु थासारियावनो बिथाङा माहारिबादनि सासे गोख्रों फोथायसुला हाबा मावग्रा सुबुंमोन आरो गुबुन हारिफोरखौबो लाफानानै जौगालांनायनि थाखाय जेब्लाबो सिन्था खालामग्रा व्यक्तिमोन दा बिथांनि जिखिनि थांना थानाय जिउआव मावलांनाय जिखिनि अबदान समाज फारसे आरो माहारि फारसे जौगाहोनायनि जि मोनसे गोख्रों सानदांथि बिथांनियाव दङमोन बेखौनो गोजोर खालामनो थाखाय दिनै न'खरनि सुबुंफोरा आरो बिनाकाटा मौजा क्लाब आरो लाइब्रेरिया ज' लोगो नांनानै बेयाव बोसोरफ्रोमबो बेबायदि फुटबल ट्रफि बेयाव खुंबोनाय जादों आरो दिनै सेरफांगुरि सानसोरां क्लाब आरो बिनाकाटा मौजा क्लाब मोननैनि गेजेराव फाइनाल गेमा जायो बिनि गेजेराव सेरफांगुरि सानसोरां क्लाबा चेम्पियन जादों आरो खोब मोजां पारफरमेन्स बिथांमोननि गोबां स्किल माने गेलेनायखौ जों नुनो मोनबाय बिनि गेजेराव सानसोरां एफसिआ बिथांमोना चेम्पियन जादों आं बिथांमोननो धन्यबाद होदों आरो जोंनि ओनसोलाव फुटबलनि जि मोनसे जावरिखांनाय दिनै दुरान्ड काप बड'लेण्ड सरकारा खुंदों सन्तोष ट्रफि खुंदों ISPL खुंदों बे जोंनि थाखाय मोनसे नोजोर होनो गोनां आरो बाख्नायनो गोनां आरो जिहेथु जोंहा इनबर्न क्वालिटि दंखायो बर'फोरा गेलेनो हानाय केपासिटि क्षमता गासिबो दंखायो दा बेखायनो गामि गामि जिखिनि जोंनि फुटबलनि जि मोनसे दिनै ट्रेन्ड जावरिखांनाय बेखौ जोङो मोजां लेभेलाव लाबोनानै जों जौगाहोनांगोन नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलावबो लांनांगोन आरो जोंनि इयुन जोलैखौ जों बेजों फोनांजाबनानै जौगाहोनायनि हाबाफारिखौ मावनांगोन दा बेखायनो बे गेलेनायनि गेजेरजों जेब्लाबो खौसे आरो गोरोबलायनाया जुगामि जाथों आरो सान्थि परिबेसनि गेजेरजों जों बिजाब फरायनाय सोलोंथाइ लानाय खेला दुला गेलेनाय बायदिसिना हारिमु बिथिङावबो बर' हारिया जाहाथे जौगालांनो हायो आरो बयबो जाहाथे बिबान लालायनानै हाबा मावोब्ला हारिया बड'फाया जेरैबायदि हास्थायदोंमोन गेरेमसा माहारि दानायनि सिमां नुदोंमोन थारैनो जोङो सानसे नङा सानसे बे सिमांखौ जों मोगथाङाव जाफुंहोनो हागोन होननानै आङो मिजिंथियो आरो आङो बेखौ फोथायो गोजोन्थों।